रायजो राजा नोंथांमोन फाइनालि सुस्मिता बसुमतारीनि बयफ्रेन्ड आकाश प्रसाद बे बिहारि मानसिखौ पुलिसा माने रिसेन्टलि एरेस्ट खालामबाय रायजो राजा नोंथांमोन एकदम फाइनालि एरेस्ट खालामबाय माने दा फुल माने इनभेस्टिगेसन खालामगासिनो दं डिटेल्स माने जाथाया बोरै बोरै जादोंमोन बिनि माने इनभेस्टिगेसना सोलिगासिनो दं रायजो राजा नोंथांमोना माने थाबैनो माने बिनि रिजाल्टखौ माने फाइनाल रिजाल्टखौ नोंथांमोना मोननो थांगासिनो दं मानोना रायजो राजा नोंथांमोन माने रायजो राजानि बुंनाय बादिब्ला आरो बिमा बिफानि बुंनाय बादिब्ला माने गोबाव समनिफ्रायनो माने बे आकाश प्रसाद आरो सुस्मिता बसुमतारीनि गेजेराव माने गोसो थोलायनाय माने मोजां मोनलायनाय माने लिभिं रिलेशनशिप माने मोजां मोनलायनाया बियो दंमोन माने न'खरनि मानसिफोरजोंबो रायलायोमोन सावरायोमोन बेबायदि माने न'खरनि माने जिथुनाखि गाहाय माने बे बिफा बिथाङानो फोरमायदों माने बेखौ अलरेडि माने न'खरनि मानसिफ्रा मोनथिखायोमोन आरोना रायजो राजा नोंथांमोन थ' मेन जाथाया जाहैबाय रायजो राजा नोंथांमोन दा माने जिथुनाखि पिक्सार माने बिसिनायाव गोलैनानै थानाय बिसिनायाव उन्दुनानै थानाय जि पिक्सार बे पिक्सारा माने क्लियार माने फोरमायदों रोखायै फोरमायदों मानोना बियो माने हेंगिं बा फासि नांनाय बेफोरबायदि माने जाथाय जानो हाया माने बेखौ माबा मोनसे सन्देह दं माने सन्देह थानाय बाथ्राखौ माने माखासे मानसिफ्रा जायफोर माने भिडिअ कलनि गेजेरजों माने मबाइलनि गेजेरजों रायलायदोंमोन आरो बे हिन्जावसानि माने जाथायनि सिगां माने जि फिलिंस बा मुड माने जोबोद मोजांमोन आरो बेबादि माने जागोनखौ माने रावबो माने मिजिंथियाखैमोन आसा खालामाखैमोन नाथाय बे गिदिर इन्सिडेन्टआ माने हरनि गेजेराव जानानै थादों आरोना रायजो राजा नोंथांमोन दा बेयाव जाय मानसिया माने कालप्रिट जाय मानसिया बे मानसिखौ फाइनालि हमबाय आरोना रायजो राजा नोंथांमोन दा जाथाया बेयाव माखासे नैबेबायदि जाथायाथ' माने एकदम गोदान नङा बियो माने गोबां माने बोसोर सिगांनिफ्रायनो जोंनि बर' आइजोफ्रा गावखौ लानानै माने सिटियाव थानानै माने नोगोराव थानानै माने गुवाहाटि बायदि नोगोराव थानानै माने गावखौनो माने अभार स्मार्ट माने गावखौनो गोरों साननानै माने बै गुबुन जाथिफोरजों गुबुन हारिफोरजों माने नंखाय अननाय नंखाय मोजां मोनफ्लानायजों माने थगायजानानै बेबायदि जाथाया माने गोबां सिगांनिफ्रायनो जाबोगासिनो दं जायनि जाहोनाव दिनैसिमबो माने बेफोर जाथायखौ नुसेयावबो जोंनि हिन्जाव मानसिफ्रा माने बे जोंनि सिख्लाफ्रा लाइमोनफ्रा माने दिनैसिम माने सोलोङाखै बुजियाखै आरोना माने गेजेर गेजेर बेबायदि बुजियैखायनो मोनथियैखायनो माने सोलोङैखायनो नैबेबायदि एक्सिडेन्टआ माने गले गले माने जाबाय थादों आरो रायजो राजा नोंथांमोन दा बे समाव बावैसो रिसेन्टलि आसामाव जाय बिहारि नङा होमबा बिराद माने आरो माने नैबेखौ माने दुलाराय बर' रायजो राजाफ्रानो माने गोजोननाय मोनाखै जायनि जाहोनाव बिहारि बावसो माने बिहारिसोमोन होननानै दा बयफ्रेन्डआ बिहारिसोमोन होननानै बुंनायाव माने साफ्रोमबो माने बर'नि मानसिफ्रानो माने गोजोननाय मोनाखै नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्टखौ फरायनानै नायोब्ला नोंथांमोना मोनसिगोन आरो बुजिगोन आरोना जिथुनाखि रायजो राजाफोरनि फिलिंस माने मोन्दांथि गोबां मानसिफ्रानो मा बुंदों हामदों मोजांसो जादों नैबेबायदि बाथ्राखौ माने कमेन्ट सेक्सननि गेजेरजों माने फोरमायनायखौ जोङो नुनो मोनदों आरो रायजो राजाखौ थ' दा बे समाव नैबे रिसेन्टलि बिहारिफोरा ओरैनोब्ला आसामाव माने जोंनि माने खिलन्जियाफोरखौ आसामिसफोरखौ ओरैबायदि दादागिरि माने बुनायखौ नोंथांमोना नुनो मोनदों नङा होमबा गोबां माने बिसोरो ओरैबायदि इउनिटि ओरैबायदि खौसे माने सोरबाफोर माने गुबुन जाथिया गावसिनि मानसिखौ एदावोब्ला ओरैबायदि ज' थाम्फैफोरबायदि ज' माने होसोयो माने बासायलायो आरोना रायजो राजा नोंथांमोन थ' बेबायदिनो गोबां धरना सोलिगासिनो दं नै बिनि गेजेरावबो दा जों नुनो मोनबाय बिहारियानो जोंनि बर' आइजोखौ माने नैबेबायदि गोसो थोनायनि मुङाव दिनै माने बुथार जानाय आरोना माने बुथार जानाय नैबे जाथाया
खोब माने दुखुनांथावना आरोना रायजो राजा नोंथांमोनथ' बे जाय मानसिया दिनै जाय मानसिखौ जोङो नोंथांमोना मोनथिदों बयफ्रेन्ड होननानै मोनथिदों मानोना एसामिस निउसनि माखासे पर्टेलनि माखासे माबाफ्रा मिडिया पार्सनफ्रा गोबां माने गोब्राबै सोंनायखौ नोंथांमोना नुदों मार्डार करिसि नाखि होननायाव बै मानसिया मा बुंखो ओरैल'सो खर' सिमावदों माने बे मानसिनिफ्राय फंसेबो राव माने ओंखाराखै आरोना रायजो राजा नोंथांमोन फाइनेलि दा एरेस्ट खालामबाय दा इनभेस्टिगेसन फुरा सोलिगासिनो दं डिटेल्स रिपर्टआ फैगासिनो दं नोंथांमोन नेनानै थागोन जै जाथों जै बर' हारिनि